Hello friends, बरायबाय नोंथांखौ डिजिटल आपडेट YouTube चेनेलावहाय दायो लोगोफोर नोंथांनि थाखाय लेटेस्ट आपडेट्स लानानै फैदों। दा जोंहा ITI 2026 मायथाइनि जोंहा एप्लाइआ जानानै थांबाय नङा होमबा लोगोफोर। दा नोंथांमोना ITI नि एडमिशनखौ नोंथांमोना अनलाइन एप्लाइ प्रसेसखौहाय नोंथांमोना खालामखांबाय जानांगौ। दा आङो माखासे प्रसेसखौहाय खिन्थाहरनो सानदों। नोंथांमोना मबाइल फननि गेजेरजोंनो नोंथांमोना बे खामानिखौ मावनानै लानो हायो। दा नोंथांमोना भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबनायसिम नोंथांमोना नायबानो जाबाय लोगोफोर आरो चेनेलाव सोरबाफोर गोदानै कुइसन दंब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायजोबबानो जाबाय दे लोगोफोर। दा ITI नि एप्लाइआथ' नोंथांमोना अनलाइन खालामखांबाय नङा होमबा। दा जोंहा नोंथांमोना अनलाइन खालामखांनानै नोंथांमोनाहाय फिलिं चइस नोंथांमोना खालामखांबाय। नोंथांमोना बबे ट्रेड्सआवहाय लानो गोसो बबे ट्रेड्सआव हरनो आरो नोंथांमोना बबे गभर्नमेन्टना ITI नोंथांमोना बबे इनस्टिट्यूट्सआवहाय नोंथांमोना लानो दा नोंथांमोना बेखौहाय चइस खालामखांबाय नङा होमबा लोगोफोर। दा बेनिफ्राय जोंहा एलटमेन्ट सिट्स मोननो थाखाय नोंथांमोना फार्स्ट राउन्ड सेकेन्ड राउन्ड काउन्सिलिं नोंथांमोना जायो दै लोगोफोर ITI आवहाय। दा नोंथांमोननि बे काउन्सिलिंनि नोंथांमोननि बे काउन्सिलिं खालामनायनि नोंथांमोननि फार्स्ट राउन्डआहाय लोगोफोर फार्स्ट काउन्सिलिंआहाय नोंथांमोना जोब्बाय नङा होमबा लोगोफोर। दा नोंथांमोना फार्स्ट काउन्सिलिंआवहाय नोंथांमोना फार्स्ट राउन्डआवहाय नोंथांमोना सोर नोंथांमोना एलटमेन्ट सिट नोंथांमोना मोननो हाखो दा नोंथांमोना भिडिअनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खिन्थाहरलायदो लोगोफोर आरो नोंथांमोना सोर नोंथांमोना मा ट्रेड्सआव एप्लाइ खालामदोंमोन नोंथांमोना मा ट्रेड्सखौ लानो गोसोमोन आरो बबे इनस्टिट्यूट्सआवहाय नोंथांमोना एप्लाइ खालामदोंमोन दा नोंथांमोना बबेयाव मोनखो बेखौहाय फार्स्ट काउन्सिलिंनिखौ खिन्थाहरबानो जाबाय लोगोफोर। आं फार्स्ट काउन्सिलिंनिखौल' होनदों दे लोगोफोर फार्स्ट राउन्डनिखौल'। दा जोंना सेकेन्ड काउन्सिलिंआहाय लोगोफोर दिनै जागोन दे लोगोफोर। दा नोंथांमोनाहाय बेखौ मबाइल फननि गेजेरजोंनो चेक खालामनानै नायनानै लानो हायो। नोंथांमोना बे ITI नि अफिसियेल साइटआव फैदो फैनानै नोंथांमोना बेखौहाय स्क्रल डाउन खालामनानै नोंथांमोना नैबे रेजिस्ट्रेसन लगइन फर आसाम ITI काउन्सिलिं 2026 नोंथांमोना मोनदों बेवहाय खेबसे क्लिक खालामना होबानो जाबाय लोगोफोर। बिनिफ्राय नोंथांमोना बेबायदि मोनगोन। दा बेवहाय नोंथांमोना खेबसे अकेआवहाय क्लिक खालामना होबाव। बिनि उनाव नोंथांमोनाहाय बे अफिसियेल साइटआव लानानै थांगोन। दा बे काउन्सिलिं खालामनायनि आन्दारावहाय लाना थांबाय बे लोगोफोर अफिसियेल साइट सिङावहाय नोंथांमोनखौहाय। दा नोंथांमोननि मबाइल फननि स्क्रिनावहाय बेबायदि ओंखारबाय दा लोगोफोर। दा नोंथांमोना बेखौहाय गुगोल नङाबा क्रोम ब्राउजारावबो नोंथांमोना नायनो हायो। दा बेवहाय नोंथांमोना मा खालामनांगोन लोगोफोरनो बेखौ मोजाङै नायबानो जाबाय। दा बेवहाय बे दंखायो जोंना थिगैनो दंखायो बेवहाय नोंथांमोननि एप्लिकेसन अनलाइन एप्लाइ खालामनाय समाव नोंथांमोना एक्न'लेजमेन्ट रिसिप्ट मोनो बेखौहाय नोंथांमोना एप्लिकेसन नाम्बारखौ बे इन्टार बक्सआव खालामना होदो ओमफ्राय पासवार्डखौ होदो लोगोफोर ओमफ्राय खेबसे फट'खौहाय बेयाव पिन खालामना होदो। बिनिफ्राय नोंथांनि मबाइलावहाय मोनसे मेसेज थांगोन नोंथांमोना बेखौ साइन इन खालामना होनांगोन। दा आं नोंथांमोननो खालामनानै खिन्थाहरनि लोगोफोर। दा आं गासैखौबो फिलआप खालामबाय लोगोफोर। दा बिनिफ्राय आङो साइन इन खालामना होनोसै लोगोफोर बेवहाय। दा बेवहाय साइन इन खालामनाय लोगो लोगो बेवहाय नै बेबायदि ओंखारगोन सेन्ड OTP अन। दा बेवहाय नोंथांमोना खेबसे क्लिक खालामना होदो बिनिफ्राय नै बेबायदि ओंखारगोन दे लोगोफोर। दा नोंथांमोना OTP खौहाय नोंथांमोननावहाय बिदों बेवहाय नोङो इमेलाव हरनो गोसो ना नोंनि मबाइल फन नाम्बारावहाय मेसेज हरनो गोसो बेखौ दा नोंथांमोना चइस खालामनानै होबानो जाबाय। आं दा मबाइल फनाव हरगोन नालाय आङो मबाइल फनावहाय बेवहाय सेलेक्ट खालामबाय लोगोफोर। आं दा बेवहाय सेलेक्ट खालामना होनोसै नै बेवहाय दा बेनिफ्राय नै नोंथांमोना सेन्ड OTP खालामना होदो लोगोफोर। दायो लोगोफोर आंनाव OTP फैबाय मबाइलावहाय मेसेज फैबाय। आं दा बे OTP खौ नैबावहाय बसायबाय बिनि उनाव आङो लगइन खालामना होनोसै लोगोफोर। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौहाय। दायो लोगोफोर नै बेवहाय आंनि गासै प्रफाइला ओंखारजोब्बाय। दा मोनबेसे ट्रेड्सआवहाय एप्लाइ खालामदोंमोन बे ओंखारबाय लोगोफोर। दा नोंथांमोना बेखौहाय नोंथांमोना नैबे लेफ्ट साइडजों नुदों नोंथांमोना नै केन्डिडेटनि प्रफाइलखौ नोंथांमोना क्लिक खालामना नायनो हागोन। बेनिफ्राय नोंथांनि चइस खालामनायखौ नायनो हागोन नोंथाङा मायाव चइस खालामदोंमोन। ओमफ्राय नोंथाङा नैबेवहाय नायनो हागोन नै सिट एलटमेन्ट रिजाल्ट। दा दिनै लोगोफोर सेकेन्ड राउन्ड नालाय लोगोफोर सेकेन्ड काउन्सिलिं नालाय लोगोफोर दिनै दा बे सेकेन्ड काउन्सिलिं सेकेन्ड राउन्डआवहाय दिनै जागोन नालाय लोगोफोर। दा नोंथांमोना गावबा गावनि स्टेटासखौहाय बेबायदि
नोंथांमोना मबाइल फननि गेजेरजोंनो नोंथांमोना लगिन खालामनानै नायनानै लाबानो जाबाय दै लोगोफोर नायनानै लानो हासिगोन नोंथांमोनाहाय दा नोंथांमोनाहाय बेवहाय नोंथांमोननि नामा फैयोब्लानि बेवहाय नै बेबायदि थागोन दे लोगोफोर बेवहाय जोंहा नै बेवहाय मा होनदों इम्पर्टेन्ट मेसेजआहाय नै चइसिं फिलिं मडिफिकेशन फर राउन्ड 1 बे राउन्ड 1 आवहाय जोंना जोब्बाय नालाय लोगोफोर बेबायदि देखायबाय बेनिफ्राय लोगोफोर बेवहाय जोंहा नोंथांमोना बेवहाय जुदि बेवहाय सिट मोनोब्ला बेवहाय नोंथांनि नामा फैगोन दै लोगोफोर नैबेवहाय नोंथांनि नामा फैगोन बे इम्पर्टेन्ट मेसेज लिरनायावहाय नोंथांनि नामा फैगोन नोंथांनि नामखौ नुगोन बेनिफ्राय नोंथाङा बेवहाय नोंथांनि नामखौ मोनोब्ला नोंथाङा नैबेवहाय मा खालाम लोगोफोर लेफ्ट साइडजों नोंथांमोना नैबे प्रिन्ट डकुमेन्ट भेरिफिकेशन लेटार बेखौ नोंथांमोना प्रिन्ट आउट खालामनानै नोंथांमोना लाबानो जाबाय लोगोफोर डाउनलड खालामनानै मबाइल फननि गेजेरजों बेनिफ्राय नोंथांमोना कम्पिउटाराव बख'नानै लाबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय जेब्ला नोंथांमोना एडमिसन जागोन ना नोंथांमोना बे लेखाखौ लानानै प्रिन्ट आउट खालामनानै लेखाखौ लानानै नोंथांमोना थांबानो जाबाय दै लोगोफोर एडमिसन जायोब्ला अन दा स्पट एडमिसन जायोब्ला नोंथांमोना बे लेखाखौ लांनांगोन दा लोगोफोर दिनै नोंथांमोननि बे सेकेन्ड राउन्ड नोंथांमोननि सेकेन्ड इ काउन्सिलिंआहाय जागोन नालाय लोगोफोर दा नोंथांमोनाहाय सोरहा बबे इनस्टिट्यूटनिफ्राय नोंथांमोना बबे ट्रेड्सनिफ्राय नोंथांमोना एप्लाइ खालामनानै नोंथांमोना दिनै सिटखौ बबे सिट्सआव मोननो हाखो नोंथांमोना बेखौहाय आंनो कमेन्ट बक्सआव भिडिअनि कमेन्ट्स बक्सआवहाय नोंथांमोना कमेन्ट खालामनानै नोंथांमोना खिन्थाहरलायबानो जाबाय दे लोगोफोर दा लोगोफोर गासैनिसिमबो नोंथांमोननिसिम अल दा बेस्ट थाबाय आरो नोंथांमोना बे भिडिअखौ लोगोफोरनो हाजासे शेयार खालामनानै होलायबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना अनलाइन दखानावहाय फैसा थाइसेबो गारालासिनो नोंथांमोना बे मबाइल फननि गेजेरजों नोंथांमोना एक्सारसाइजखौ नायबाय थानो हायो आरो नोंथांमोना चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय लोगोफोर जोबथारनायाव आंनिफ्राय गुरै नोंथांसिम गासैनिसिमबो खावलायहरनाय थाबावबाय लोगोफोर दा लोगोफोर बिदिब्ला आङो दिनै भिडिअखौ एसेखिनियाव फोजोबबाय थेंक इउ फर वाचिं सी यू अगेन बाय बाय एन्ड टेक केयार लाभ इउ अल